जोब्बाय नै एग्जाम जोब्बाय माबायदि फिल बोरै बे उन्दैया फैबाय नै चिकेन फ्राइड राइसआ जुबोनांसो आंनि असे ओमफ्राय लोगोफोर गुड मर्निं गासैखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनायखौ जासिहरबाय लोगोफोर दायो मास्कआनो गबोदों लोगोफोर आंना नै बियो ओमफ्राय बे नङाबाथ' थांनो हानाय नङा गारियाव गाखोबाथाय दायो जोङो मर्निं एग्जाम हैनो नागिरदों आरोना आब'जों आंजोंहाय ओमफ्राय बिब'बो दङ सानैजोंहाय ओमफ्राय बोराया आब' गैयामोनना गावजों लांनो नागिरदोंमोन आरोना ओमफ्राय जेनेबा सानैजों सेन्टारा ग्रोब मिलायबायना बेनि थाखायनो सानैजों ज' थांसिगोन दाखालिनिफ्रायनो रायज्लायगासिनो दं आरोना दायो जोङो ज' थांनो ओंखारबाय बेसेरा जि गोबाव नेफैनांबाय आंखौहाय आंना दिनै मर्निं जियानो साना होबाय ओमफ्राय लिजिना सोलाय थांगासिनो दं आरोना लामाया एसे गिदिर जाखांबाय बेसेरा मासेबां बेदा दुगा थांगोन दे लोगोफोर होनबा गारि गोनांफोरना बेनो फायदा गारि गैयाबाथाय एकदम ओमफ्राय नोङो बेसेबां गिदिर जायो टाइमबो मिलायाना औ टाइम मिलाया बिनिफ्राय भिरखा फाग्लासो दुलाया मास्क गानबा मोनबा आङो सेस होननानै दिनै मेगनाव बहाद्राय हाबबावसो बावरागुरिया मोनबाय नामा माया बावरागुरि मोनबायथ' बावरागुरि मोनबाय ओरै हाबदो लेफ्टजों आन्दायबाय नामाथो नोंलाय आं आन्दायनो आं फैफेरा जों आंलैहाय नोंथाव आन्दायनाङा आं दं थांनो रोङा आं विंगार होनबाल' जालालै जोंबो नाय नै बिनिफ्राय एसे खालि बेयाव सेन्टार गैया नालाय जेरावबो थाङा जाम्बिलाय आं उन्दैनिफ्रायनो बेरायनाय अयबास गैया आंनिया दतमा मोनबाय दायो जोङो नै लोगोफोर ओमफ्राय माने फुरा भिर आरोना दतमायाव बेयावबो सेन्टार गोलैदों नालाय आंनि सासे लोगोआबो बेयावनो गोलैदोंमोन ओमफ्राय जोङो दायो थांसिगोन आरोना लासैनो थांसै ओमफ्राय बेयाव जाय रायज्लायनाया माने आङो ससेल' रायज्लायनाय जादों बेवहाय जों आब'जों आलदा खोथासो रायज्लायदोंमोन बेखायनो दाबिं होबाय आं लोगोफोर जा भिर नै बावबो बेनो ना बे नङा बे दा दतमा बे स्कुलसो बियो हाइ ए औ बेनो दङब्रा बे साख्रि मावो ना साख्रियानो दंगासिनो फिसायासो गैलाना फिसाया गैला आंहा बे माबानिसो गोजोनफुरिनि नङा सान्तिनगरनिसो बिसोरना न'आ जाम्बि जोंनि गलियावनोमोन ना हाया फानबाय मोनहैयोब्रा थै जाम्बि टाइमानो जायाखै 7:32 सहैयोलै जाम्बि नों मालायखौ रायनानै मानो गाब्रायो दतमा मोनफैबाय जोङो लोगोफोर दायो ओमफ्राय बिब'आ ओरैबायदि गाब्रायगासिनो दं बयबो बे दतमायावहाय लाइन लाजोब्बायना बेनि थाखायनो ओमफ्राय गोसोफोरखौ एसे बोरैबा मोनखायो मोननायालाय लाब गैया दायो साख्रिखौथ' लागोन लोगोफोर नङा थांगोन दे र' लोगोफोर दतमा मोनफैबाय दायो जोङो गैला माथो बेसे गोजान दङ खाथियावनो फैलाय खाथियावनोसै साख्रि आरो बियो दे एबारथ' मा नों ट्राफिक बारा गैबावासो दाखालिनिखौसो थार्डनिखौसो मानो होनब्ला बेयाव बयबो होजोबनो मोनोमोन ना ओमफ्राय नैबेयाव एसे खम ना बेनि थाखायनो दिनैना 8,100,000 ना बेसेबांबा नोंहाय बुरजाब्रा दिनैनाबो फट'फोरनि खिबो थानायालै फट'आलाफ्रा खिबोदों आस्थिबो सालायनो नागिरो खराबो सालायनो नागिरो नों बांद्राय मानो दावखोनानै जिरायदों ससेनोसै ओरै दावखोनाया फाग्लिबो होआहाय सानलायलायदों ओमफ्राय दा होनानै माने इन्टारेस्ट मोनो ना इन्टारेस्ट मोनो पास जाबाबो फेल जाबाबो बोसोरसोबाबो माने
लोगोफोर दायो जोङो फैबाय हाबबोबाय माने कलेजनि लामाजों हाबबोबाय आरोना कलेजखौथ' जों फैफेराखै टाइम आरोना लोगोफोर ओरैजायबो बाजार दङ दा ने बाजार दङ बेलाय बैथिंजायबो कलेज जाथार मानसि दङ बेयावनो जमा मानसिफोर बेयाव सेन्टार खाथियावनो दोनगोन माने एफा गोजानाव दोननो बेलाय बिसोर फेमिलिफोरनि फिटिंना फट' लानानै आयै बिसिना फाग्ला बायदि सालायखो गारिखौलाय माथो गाज्रि जागोन एसे दावखोनानै ना बेयावनो दोनसै बेयाव पार्किं गेजेरजों फैसा लागोन दां पार्किंआवनो दोनसै ने फैसा लादोंलाय नांगौबा हा दाखौ सोला दावखोनानै दोनसै 100 थाखाबाथ' दोननो दरखारानो गैया 20-30 थाखाबासो दोनगोन 20-30 थाखाबा दोनजायो औ 100 थाखा गाहाम बेयाव पार्किं दोनगोन नामा फाग्लानि আরে এখানে ঘুরাইলে এখানে দাম আছে দাম নাই এখানে যায় এখানে ফাঁকা আছে তো ওরা না পয়সা ঘুরে ঘুরে बैयाव दोनलांनोसै बैयाव दोनसै ना मोखाङावबो दोनजायो नायनानै खालि जायगा दोनसै बिसोराव पार्किं गोजा जोबसै ना मानो जाखो पार्किंबाबो दोनसै दोनजायो नोंबो दान पार्किं खादा नैलाय पार्किं दोनसै ना बाहेरायाव दोननो मोना मोना जाखो माथो बाहेरायाव दोननो मानसिफ्रा बेयाव नैबे बाव दोननोसै दोनला मोनफैबाय नै दायो सफैबाय जोङो लोगोफोरा ओमफ्राय डकुमेन्टसारिखौ रेडि खालामनानै लानानै थांनोसै आरोना मबाइलखौ गालांनोसै मबाइलखौ लांनो मोना दै लोगोफोर एग्जाम जोब्बाय लोगोफोर दायो ओमफ्रायो एग्जाम होखांनानै जोङो दायो ज'नो बेयावहाय रेस्टुरेन्टाव माबा मोनसे फ्राइड राइस माबा मोनसे जानो होननानै फैदोंमोन ओमफ्राय दायो फ्राइड राइस दंनो चावमिन दंनो परथा दं ओमफ्राय फ्राइड राइसखौ जानोसै होननानै बुंदों दा बेलासियावसो एग्जाम जोबगोन ना केक आरि लाबोदोंमोन आं गारियाव दंजायाखै ओरैनो दङ ओंखाम एसे जाबोखादोंमोन आं मर्निंआवहाय एसे हाखो दे खोन्थार' बिबोनांखौ लोगो मोनफैदों बिबोनांसो आंनि असे मा हायादे खोन्थार' आंनि बिखुनजोनि बिब'नि फिसाजो बिखुनजो गेदेरनि थांनाय जाखायाबो नोगोर गोबाव जाबाय सफैबाय नै चिकेन फ्राइड राइसआ साखनिखौनो आसार ना माबासो नुबाय आङो जि जायगाखौ मोना मोजांखौना मोजां जादों माने मोजां बानायदों गोथाव बानायदों ना बे गथ'आ जाया होननानै थांफिनबाय आरो ओरैनिया मिथिया फैसा दंनो गैयाबानो जाया आं जाला होननानै थांगौना बेखौनो दाखो डाइरेक्ट सोंबाय थादोंनि मा होनो प्लेन एप्लाइ खालामनो थांदोंमोन जोङो ओमफ्राय सिफुंनिफ्रायनो गबाय थादों फ्राइड राइसबा मोजां जायो गोथाव जादों आं थावनाय नुगासिनो साखनिया गोथाव ना माबा आसार नांबाथाय आरो फैखालासो रावबो टेस्टी बानायदों गोथाव जादों फ्राइड राइसआ
ओंखाम लाबो जाफैदों नै मालाय बेयाव बर्तमान खालि जानानै दंथ'यो नै दा टाइम जाबाथाय एकदम भर्ति जाजोबो सोरनाबा मोनसेल' पेपार गोनांफ्रा थांग्रोजोब्बाय आसोला मेथ्सआव डेन्जार हादोंनो नालाय मेथ्सआव हागिरि जाखांना फैबाय जों दायो बेयावसो दसे गसंनानै दा थाब हाफैनो होन्दोंमोन आब'आ सिङावहाय बिफां सायहा दं होननानैहाय हाफैथ'ला दसे थानानै थांसै 1 घन्टा दंबावो खानायखौ खर' लाबोनानै थाव फुनबाखै आं खामसा जाजोबदों बेखायनो दखानदारफ्रा दिनै फुरा हिउस खामायबाय दा नैबेनाबो एगजाम जोब्बाय माबायदि फिल बोरै बे उन्दैया Abang gua biar nomor bayar mana hemen tapi sesuatu sakri apa angga. हाखाबायनो मालाय नोंगौ ब्रा गाबाबो गवा बियो होआबा आइ बे फाग्लिखौथ' आबाव थाबोखो दे बे पेपार लांफैनो नांगोन फैफानानै ना आन्दायना समाव थांग्रोगोन ना माखो मानसियाखै मानो आइया गसाइखौ गासैयावबो जोबमोन ना थाबोखो ना माखो दे उन्दैया थांगासिनो दं लोगोफोर जोब्बाय एसे खालि जाबोहांबाय एसे भिरफोरखौ थांग'दों जोङो गेरेन्थि गैयाना ट'ट'फ्रा ओरैनोबा माबायदि सालायो माबायदि मायो जोंहाबो हिनजाव मानसि सालायनाय बेखायनो आरोना सानैजों थैनो गोसो गैथारा जों दानो एफा गोलाव संसार जानांगौ दानो थैजायो थांगोनोसै होनबा लोगोफोर थांबाय थानोसै नांलाय खमलाय बुलाय सोलाय अनलायनाय संसार जानांगौ नङा नोंगौथ' आरो नांलायबाबो खमलायबाबो नङा ना थांगोनोसै र' लोगोफोर दानो नांलायगोन दानो फुनलायगोन दानो अनलायगोन र' जायगा मोनखाया हाजार बेल आं हगारखाया बबेजों मोनलाय नैबेजोंथ' नङाना आंबो बेल होगोन ना नांगौबा हाइरडखौनो मोनाखै जोङो ससे थांबाव नांगौसो हाइरडजों मोनबाथाय आखिथिं हाबदो आन्दायले ना माथो आरामसे पास जागोन रा पास जागोन ने आंहाथ' फार्स्ट पेपाराव बारा मोजां जायाखैलै सेकेन्ड पेपाराव साबसिन जादों सेकेन्ड पेपारावथ' जाजोबगोन होनजायो माथो आंना दे मोनबा मोजां ना दा माथो खालामो बुस्थुआसो फिसा बेसेबां खाथब लायो दा औ खाथबनि फिसा जाहैबाय हाब बैयाव माथो दाबो ट्राफिकआ दंथारो सिगाङाव जागोन बेयाव थाबायबोनांगोन ट'ट'फोरखौ मोनखाया ओरैजाय सेकेन्ड पेपारनि एग्जाम माने भारा लाखिनायफ्रासो माबा भारा लाबोखानायफ्रासो फैयोना बिराद मोजां जादों आं कुइसनखौ सेकेन्ड पेपारना आंना मोजां जादों बे फार्स्ट पेपारनासो एसे मेथ्सआवनो गादाना मानसिया सेकेन्ड पेपारावबो मेथ्सआ एसे हार्ड होदोंथ' होनबाबो आं सेकेन्ड पेपारनिखौ मोजांसिन माने गोरलैसिन मोनदों औ फार्स्ट पेपारखौ गोरासिन मोनदों आङो फार्स्ट पेपारा आंना बे माबा जादों देग्लाय जायाबाबो खालमासि जायाबाबो फिर खालमासि होबाय थागोन आरोना जोङो ना जेसेबां बैसो दं एसेबां होबाय थागोन होनांगौ नङा होमबा लोगोफोर जाबाबो जायाबाबो आरो माथो ना जाखिनि हायो माथो खाफालाव गैयाबा माथो जाया आरो बिदि सोलाय खोनायो आङो मालाय बिसोरनोबा होननाय थांगोनोसै लोगोफोर दासो सफैदों लोगोफोर दखान सफैबाय आङो ओमफ्राय ओरैबायदि मेंबोबाय गारि सालायबोदोंमोन ना आङो बेखायनो आं भिडिअखौ बानायबोआसै लामाखौ ओरैबायदि ट्राफिक बुंनांला नैबे दतमायावहाय बेयावबो जि ट्राफिक जा गोबाव बेयावनो ससे सालायनानै थाबाय थानांदों बिराद मेंबाय आरोना लोगोफोर नायसै दिनैथ' ब्लगखौनो हगारनाय जायासै आङो मा होनबावनो टाइमानो जायासै ना मर्निंनिफ्रायनो मर्निंबो हास्लाबासो थाब थांबाय लोमजानोसो ओंखारबोजोबबाय खाफाल साजोब्बाय खालामलाय दे खालाम दे नै माने नै हाथाया नै मादि रज'दों नै नैबे हाथाया सेवबायना नै बे गवासै बे रज'बाय बे हाथाय गेसावफोरखौ बख'जोबनांसिगोन ना मानांसिगोनथाय डक्टरनाव सोंबासो मिन्थिसिगोन बैसो जाबा बख'जायोबो होननानै बुंदोंमोन खोनाबाय लोगोफोर गय खावदां नै आखाया दहाय एफा साफामोन निम्बुजों फुना थांदोंमोन आङो ओरैबायदि साफा जादोंमोन नै गय खावनानै गाज्रि जाफिनसिगोन
साफानो जेबो लेथ्रा थाङो ना लोगोफोर बेयाव एगजाम हैनो थाङो एफा मानसिफोर थाङो गाज्रि आथिं आखाइखौ नुनानै मा होननांगौ ना बेनि थाखायनो साफा थाङो जाना साफा खालामनानै जा मेंबायहाय लोगोफोर मोथोसो उन्दुनो लुगैबाय जै उन्दुलांबाथाय जोबाबो सिखांनो रोंनाय नंला आङो मेंनाया गारि सालायबोबायना थांनायाव आब'आ थांजासिम जोबजासिम सालायलांबाय सालायहोआसै आंखौ फैनायाव गाव नैबे ओंखारनायाव ससे गाव सालायबाय ओमफ्राय ससेखौ आङो माने आं जोबजासिम सालायबोबाय ससे फैबाय आरो बे ओंखारसै हाइरड गाखोफैदों हाइरडखौहाय रायज्लायनो सोला सासे गा होनलायलांबाय आंना बिदिनो रायज्लायनाया बबेबा समाव थाबथायो दे जि मोजां रायज्लायनो सानो ओमफ्राय थाबथायो रायज्लायनायानो जि ओंखाम उखैदोंमोन ना दहायो ओमफ्राय आं केक आरि लांदोंमोन आरोना ओमफ्राय गैया जायासै माबा जाहैनोसै थौ होननानैहाय ज'नो आब' ओमफ्राय बे बिबोनां होनदोंना बिबोनां बेयो जोंनि आइ गेदेरनि माबा फिसाजो बै बाराव आं गाम्बारियाव हाबा जाहैलाय आतमंगल जाहैनाया बिब' बिनानाव सानैना फिसा बोरैबा ग्रोब लोगो मोनदों ओमफ्राय मेरला गसाइगावनि मा होनो लोगोफोरबो लोगो मोनहैदों आरो उनावहाय माने बे फार्स्ट पेपार जोबनानै जोङो ज' बाहेरायाव थांनानैहाय फैबाय जखन हाबफैफिनो बेयावहाय मेरला लोगोफोर लोगो मोनदों आरोना ओरैबायदि ओंखाम उखैखाबायमोनलै गोबाल' मोनलायलायबायमोन आं मर्निं एसे ओंखाम एवनाय जालांदों बोराया ओंखाम एवनानै जाहोहरदों आंनो एसेनो आब'आ एसे नेफैनांलायलायदों आरोना मर्निंआवहाय आं ओंखाम जानायावहाय ओमफ्राय माने उदै खालि दा थाङोना दाखालिबो खेनसे उदै खालि थांदोंमोन ना माबाया बे थार्दनि माबा एप्लाइ खालामनो थांदोंमोन जोङो बेयावहाय गोबा लांखानोसैमोन विंगारावहाय आरो ओंखाम उखैनायखौनो लाथाबनानै टाइम बारा जागोन होननानै 3थासोआवसो जानाय जादोंना बेयावनो बेनि थाखायनो दिनै जाबाय जोङो बे दसे एगजाम जोबखांनानै माबायावनो टाइम जासान्दियावनो जाबाय ज'नो बिबोनां आं आब' जों साथामजोंहाय सासे लोगो दंमोन हारसा जाय आंजों मा होनो बेन्स मोनसेयाव गोग्लैदोंमोन बेबो दंमोन ओमफ्राय बियो माने जाया होननानै जायाखै आरोना इसिबां ना मिन्थिया मोनजाया ना मायामोन जिखुनु आं जाया होननानै जायाखै आरोना ओमफ्राय आं फैसा गैया साननानै सोंदों आरोना फैसा गैया नामा होननानैहाय फैसा गैयाबा जाहोनोसै ओमफ्राय गाव जायासै आरोना दङ आं जाया होननानै जायाखै आं जाबाय साथामजों खावना लागोन र'